मा खालामदों नोंनियाव मा खालामदों हा माथो खालामदों माथो खालामदों हा मा खालामदों नोंनियाव मा टर्च सेरदोंलै ओइ नायसंगोन नै लांटा बाबा टर्च मा फैदों नोंनियाव मा फैदों बा नों इमान डेन्जार नोंनियाव हारसिं थाबायनो मोनदों हा बाप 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 इमान डेन्जार ओइ थांनोसै नोमा थांसै इ गोथैबारियाव मा फैदों नों गोथैबारियाव मा फैदों गोथैबारियाव मा फैदों गोथैबारियाव मा फैदों नोंनियाव गोथैबारियाव मा फैदों अ इ गोथैबारियाव मा फैदों नोङो हा बाखोराव मा होयो नों बे रोखोमै ध्यान खालामो इ गोथैबारियाव दायना नों न' खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रायखौ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि बगालि लिमखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय नोंसोरो नै दा बावैसो नुलांनाय बे एसे सिगाङाव नुलांनाय भिडिअआ बेखौ जाहैबाय आं फेसबुकनिफ्राय मोननानै नोंथांमोनजों शेयार खालामदों आरो बयबो शेयार खालामखानायखायसो आं खालामदों नङाबाथ' आं जानला मोनला खालामा मानो होनोब्ला एसे गिनांगौबो नालाय लोगोफोर ओमफ्राय नुवाखै जुगा बोरै जालांखो बिनिनो आं फंनैसो बुंनो होननानै आं सानबाय मा होनोमोनलाय गिबियावनो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आयौ ओरैबायदि गिबायबो आङो जा एकदम खोनासंथाब आङो ब्लगखौ लाबोबाय आरो नायलांदो मा देखायनो हायो मानसिफ्रा होनो खोमसि फोथायनाङा बेफोरखौ नुयोब्ला बोरै फोथायालासिनो थानो ना लोगोफोर ओमफ्राय मा होनो आयु हर गेजेरावनो एकदम लं थं लांथियायैनो माबायदि गोथै बारियाव ट्रेन जहैनाय आयौ बे माबा मा होनोमोनलाय खाथि खाला अर जोंनायाबा ओरैनो खामनायनि ना ओइदिनखालिनो सावनाय ना मानायनिमोन ओमफ्राय मा होनो सोर अबे दुनियाव नुनाय ना लोगोफोर गोथै बारियाव टेन जनोबा न'आवनो न'नि बाथौफ्रावनो ज' ओमफ्राय माबायदि गोथै बारियावसो आरोखि सोर फोथायगोन बेखौ ओमफ्राय मा होनो नोंथांमोना मा सानो दायना ना ओरैनो माबा खालामनाय होननानै ओमफ्राय जे बोरायाबो लरग' लरथब एकदम हायासोबाव एकदम थाबायनोनो हाया जल हस्ति बायदि एकदम गलब गथब जालाय आरो थोल्दाव थोफौनो आयै जारला लोगोफोर आंथ' बिराद गिनोबो ओंखारबाय ओमफ्राय रागाबो जोंनो ओंखारबाय ओमफ्राय बाथ्राया बेसे सैथो बेखौ मिन्थिया जिखुनु जाया मानसिफोर शेयार खालामनायाव आंबो मोनबाय ओमफ्राय आंबो एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै खालामनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय मा होनो बेफोरबायदिखौ बोराय बैसोआव मावनानै मा लाब बावनो लोगोफोर ओमफ्राय जोंनि मा होनोमोनलाय जोंनि मानसिफ्राथ' होनो दायना फोथायनाङा खोमसि फोथायनाङा बेफोरखौ नुबा बोरै फोथायालासिनो थानो समाव फोथायनांगौबो जायो समाव फोथायाबो सानो ओमफ्राय एकदम गोसोफ्रानो गोनो गोथोसो जालाजोब्बाय आरोखि ओमफ्राय बेफोर भिडिअखौ नुयोबाथ' फोथायालासिनो रावबो थानो हाखायाना लोगोफोर ओमफ्राय मा होनबावनो आरो बे बोरायखौबो आयै थैनोसै सम जाबाय थैनोसै बैसो जाबाय बेफोर बैसोआवबो दि
बेफोरबायदि खामानि ओमफ्राय दे जेनेबा मा होनो खोथायाव खोथा आंनि लोगोफोर मा होनो आंनि फंनैसो बुंनाय गोरोन्थि जायोबा निमाहा हो ओमफ्राय मा होनो बेफोरखौ सोलोंनानै मा मोनो लोगोफोर मा मोनो आयौ माव दां जा एकदम दानि दिनाव जेनिबो आंखाल गैया मावबानो मोनजायो मावालासिनो थाबा सोरजों ओरैनो होफैनो ना लोगोफोर दा खोथायाव खोथा आङो बुंनोसै हा हु दं होननानै जों माइ गायाबा जोंनाव ओंखामा ओरैनो फैगोन नामा मावाबा दाङाबा थाखा फैसाया ओरैनो फैगोन नामा लोगोफोर रावबो लाबोनानै होफैया सरकाराबो गासिखौबो नायजोबनो हाया बेखायनो गाव गावबागाव मावदां जा लोगोफोर आयै नोंथांमोना एसे कमेन्ट खालामलायदो बे बोरायनि सायाव आरोखि बे आबौनि सायाव लिंथा बाबासो होनलायबावदों बेखौनो लिंथा बाबा होनो नामा बेखौ एकदम आंथ' ओरैबायदि जोंनोबो ओंखारदों ओमफ्राय मा होनो मबाइलनि जुग नङामोनब्ला बेखौ बोरै भिडिअ खालामनानै जोङो मानसिफोरजों सेयार खालामनो हागौमोन ना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो गोदोनि दिनफोरनि मानसिफ्रा नुनोसै मानोसै बुथारलाबायनोसै ओमफ्राय बेयावनो माबा मा होनो बेफ्रावनो माबा लांदों आरो खोमसि फोथायनायखौ बन्द' खालामनांगौ होननाया जेनेबा नोंगौ मानसियाबो थैबाय नोंनि मानसियाबो थैबाय नोंगौआबो जालांबाय नोंनियाबो जालांबाय एकदम बे जेनेबा नोंनि मानसिफ्राबो बेस्राफोर ओरैबायदि माबा खालामजादों हारासथि बिनि थाखायनो खोमसि फोथायनायखौ बन्द' खालामनांगौ होननाया बिदियावबो जालांदों आरो लोगोफोर ओमफ्राय माथो होननो जिखुनु जाया गोरोन्थि जायोबा निमाहा होदो लोगोफोर आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर होमबासो बुजिगोन एकदम रावनोबो खिथानाङा दे रावनोबो खिथानाङा गाबोनसो खिथा बिदि होनलायदों आरोखि बोराया एकदम नोंथांमोना भिडिअखौ सावना एसे भलियामा फिसाबा एसे गोसा होनानै खोनासं आरो आंबा खोमायाव ओरै लाथाबलायनानै खोनासंनानैसो खोनादों रावनोबो खिथानाङा दे रावनोबो खिथानाङा दे बिदि होनलायनाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय बेबो जायगा मोजां नंबावसो गोथैबारिसोबाव